हेलौ लोगोफोर, दासिमहालागै नैबे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय गोदान भिडिअखौ फोलिनायाखै, अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। आसा खालामो नोंथांमोना नैबे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि बर' इउटिउब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, गोबाव खालामाजासे फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों दुर्गा फुजानि अफार। बेयो मोनसे कमेडि बड' शर्ट फिल्म। दासिमबो बे गोदान बड' शर्ट फिल्मखौ फोलायनायाखैब्ला बे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि इउटिउब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन, बेनिखायनो बे भिडिअखौ लाइक खालामनानै गालां। बे भिडिअ कास्ट महरै दङ अनिल नार्जारि, प्रिया बसुमतारी, प्रिति नार्जारि आरो नयन बर'। बिथांमोना नैबे भिडिअखौ दानि बावैसो फुलि आपल'ड खालामनानै होलांबाय। बे भिडिअनि डिरेक्टरानो जादों अनिल नार्जारि। बिथांमोननि नैबे बड' शर्ट फिल्मआ जोबोरैनो मोजां जादों आरो बे भिडिअनि स्ट'रियानो जादों नयन बर'। नोंथांमोना दासिमबो फोलिनायाखै, अब्ला नैबे NB अफिसियेल स्क्रिनाव नुनाय इउटिउब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान बर' शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैनो हागोन। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो बिथांमोननि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां। भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो, गोजोननाय मोनगोन। बिदिब्ला लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि चेनेलाव थांनानै भिडिअखौ नायनानै शेयार खालामनानै होदो। नोंथांमोना आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअ आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। आं बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैबाय थायो। दासिमहालागै आंनि वाट्सएप ग्रुपआव जयेन जायाखै, अब्ला नैबे भिडिअनि डेस्क्रिप्सनाव आं वाट्सएप ग्रुपनि लिंकखौ होनानै दोनदों। नोंथांमोना आंनि वाट्सएप ग्रुपआव जयेन जाना लानो हागोन आरो नोंथांमोनावबो बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअनि आपडेट होनो दङब्ला आंखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन, लोगोसे वाट्सएप ग्रुपआव थांनानै आंखौ मेसेज खालामनो हागोन। बिदिब्ला नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन।